महाराजा वीर विक्रम क्लब तो सिनिते सदस्य सदस्यराव जाफा फरबै बरमनानै बागै जतन खाबाय खबाय कइजौ यागुनि साथे साथे सिनि क्लाबनि सेक्रेटारि बनब बरम बेस सानबा कइजौ ते सिनि तिनिनि ओ गरिया मेलाव आपनो आइते बरदी को बोलाय आपनो ई अंदर बेलाके हामबाय जेने बेलाना हामबाय जोंनि मिडिया थाखुबा जों दिनैबाय बेसेबा काका जोंनि महाराजा वीर विक्रम क्लाब कमिटी बेसेबाव जों दिनैबाय वाइथाम परीक्षा जों गरिया मेला काइमानि दिनैनि गरिया मेला आमसके फाइका बराव खूब गाहाम नांगवान सुका खूब कष्ट ग्लायलायखा सालनि बे बिरंबो जों गरिया मेला काइलायमानि जे गरिया मेला काइथानिव एमन भावे जोंनि कमिटिनि जत आदं र कष्ट खालायलायखा फुंनि सिमी फाइमानि बाक्साबो हर आइमा थांलायजौ जोंनि अर बाक्सा गोजाननाय फाइनाय रक आ ताकु रक नगद थांमाया हाकसालनि बागै थुलायजा माबा बरन डिउटी रिमा थुव ते जोंनि अर माइक रक हाकसालनि तुमाबा आबरक मुथासंगान हिनाय जों जतन मुरुगै थुलायो बेले कष्ट खायगा आनि याकसिगला दायसो आसुकजाक आनमो केसियार जोंनि दारा रामकुमार बबेले कष्ट खायगा हपुं पूरा स्रं स्रं आइनबो दिनै चिनिमो गरिया मेलानो चाइटुगै खूब कष्ट बायख्लायखा ते जत आनि आं याग्राग्ला दायसो जतन तंबायो बर जत खागोनां बफोर फायदो चिनिमो महाराजा वीर विक्रम क्लाब कमिटी जों तेवैसा जों कचां कचां के चिनि बाबा गुरिया तेरनो जों लामसकनान नि वानसुक लाइमंग तिनि जों जरामाखा दुइ दिन बेति तिनि खेला जों बेले कचां कचां खलायखा ते जत हाकसाल फाइनाय नां मनो कइनाय बरक जाते श्रृंखला भावे चिनि बाबा गुरिया तेरनो लामसकै थांतु ते चिनिमो महाराजा वीर विक्रम क्लाब कमिटी नो बरक सुनाम खायतु ताम हिंके जों एलकाओ गायसाफोर मुबाग्रानि बुमुंति जों क्लाब बक खाइमानिखौ आं मुसुब जरा खासिउइ नुकमानि खाइमानिखौ आं मुसुब जरा खासिउइ नुकमानि जोंनो दिनैबाय बिसिबा नुखा चिनिमो महाराजा वीर विक्रम क्लाब कमिटी जों कमल सिंह आमचायाव खामानि दिनैबाय बिसि थाम जों गरिया मेला काइलेखा खरक बसकै कमिटी क्लाब खजाका नंगौ कमिटी जों पुइलाव खामानि 20 जनाखौ खामानि आजराव आं सेक्रेटारि दङ आं आ सेक्रेटारि दङ ताबु काके चिना आफ्रोनि प्रेसिडेन्ट क्रिखा ताबु बर्तमान प्रेसिडेन्ट खाइ दङ ओंखाय ताखो जति कचां कचां सलिलै दङ जों आगामी दिनो तेबो म कमिटी नो स्ट्रंग खे तलांगै जों बोबाग्रानि जे म स्मृति न जों बसकांगो रेजिस्टार कपि खाइ बानगै आगामी दिन चिनि म आमचायाव बोबाग्रानि कुनो एकटा स्मृति नारकनानि बागै जों मूर्ति फनो बानक जागै मानो चिनि महाराजा वीर विक्रम क्लाबनि उंगै जति जों अनसुलितो नरनियाव जागा मुसामुं एबा दिनैनियाव जे प्रोग्राम बबो हायरक दं जों नाहाका जाते 2 दिन बे बिरम खाबा हाकसालि फाइनाय रक दङ बाक्साबा प्रोग्राम नायना हनि फायो जों वानसुका आव बिसिबारम बो जों प्रोग्राम खाइ दङ माने बिसिंगो जों बिसिथाम दिनि बायंखा प्रोग्राम खाइ माने देलिनो जोंनाव जे बिसिथामबो जों अर्केस्ट्रा रकनावो पिया पताक लागि चिनि यागो शॉट नि बागै रां पैसा शॉट नि बागै जों सुपारस्टार नाहारका त्रिपुरानि टप लेभेल मोसाना गुरुं जोंनि आशिष त्रिपुरानि दल ते बरक आइटरमा ग्रुप डान्स अब टिकिजाक बरक मचुं दिनैनि अ पान्डावरिनि बरक मचुं प्रोग्राम तिसानाय निनि सिनेमुंका आनि सिनेमुंके चित्तदेव बर्मा